बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 4 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। बाक्सानि रैदोम बर'नि नों, बिस्वनाथनि सनिया बसुमतारिनि फैलिया बै फिसाफोरनि गोरबोआव, बाक्सानि सबिराम बर'नि दिदोम सुबुंनि गोसोखौ रंजाहोनो, रन्जिता बसुमतारिनि गोसोनि बोहैनाय खालि आरो टिकेन्द्रजित देउरिनि मोजोमसे अननाय खन्थाइया सेबखांजादों। गोजोन्थों।